हाय लोगोफोर गासिखौबो दिनैनि बे बर' मिक्सार इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दाना फैयै फैलायबाय जोंहा बयनिख्रुइबो देरसिन आनजाद जाय आनजादा जों साफ्रोम फरायसाफोरनि थाखायनो मोनसे दरखं बायदि होननानै जों मिथियो बाट बे दरखंखौ बारनो हायोब्लासो जों कलेज इउनिभारसिटि फरायनो हायो दा बे दरखंखौ बारनो हायोब्लासो जों साख्रि बाख्रिनि थाखायबो एप्लाइ खालामनो हायो बेनो जाबाय मेट्रिक आनजाद आरो बे मेट्रिक आनजादा गाबोन 10 फेब्रुवारिनिफ्रायनो स्टार्ट जासिगोन बेनि थाखायनो आं साफ्रोम मेट्रिक आनजाद होगिरि फंबाय बिनानावमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिबाय जाहाथे एग्जामखौ मोजाङैनो उथ्रिसारनो हायो मोजां मार्क्स लाबोनो हायो बेनि थाखायनो आं बयनिसिमबो आंनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो बेनि गेजेराव आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो सानो दिनै नोंथांमोननि सोरबा फंबाय बिनानाव दङब्ला मेट्रिक आनजाद होनाय नोंथांमोनाव अननानै बिथांमोनखौ जेसेबां हायो एसेबां बिथांमोननि देहाखौ अरायबो जोथोनै लाखिनो थाखाय नाजा मानोना दिनै एग्जाम समाव बायदिसिना लोमजानाय साजानाय जायोब्ला जोंहा गोबां प्रब्लेम जायो बेनिखायनो जेसेबां हायो एसेबां नोंथांनि सोरबा फिसाला दङब्ला फिसाजो दङब्ला नोंथांनि फंबाय बिनानावमोन दङब्ला जाय बिथांमोना मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोनखौ दङब्ला नोंथांमोना अननानै बिथांमोनखौ जेसेबां हायो एसेबां जोथोनै लाखिनो नाजा जाहाथे बिथांमोना बेराम आजारनिफ्राय गोजानाव थानो हायो बेजों लोगोसे नोंथांमोना मोनसे इम्परटेन्ट खोथाखौ बुंनो सानदों देग्लाय 2020 मायथाइनि जे मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादाव खायसे रुल्स एन्ड रेगुलेशनखौ गोदानै बानायनाय जादों आरो बे रुल्सफोरखौ जों गुबैयै बुंनो थाङोब्ला जोंहा आवगोल समाव मा जायोमोन सोरबा सासे फरायसाया एग्जाम हलाव नकल लानानै बा नायनानै लिरबाय थानाय समाव सोरबा सासे फोरोंगिरि बा सोरबा सासे एक्सटार्नेल थांनानै जुदि नुहैब्ला बे फरायसाखौ एक्सपेल खालामोमोन अनलि 1 इयारनि थाखायल' अर्थात बे फरायसाया देग्लाय एक्सपेल जादोंब्ला बे नेक्स्ट इयारावनो फिन आरो एग्जामखौ होनायनि सुबिदाखौ मोननो हायोमोन नाथाय बे रुल्सफोरखौ टटेलि चेन्ज खालामबाय देग्लाय बे 2020 मायथाइयाव जाय बिथांमोना नकल हमजानानै एक्सपेल जागोन बिथांमोना फिन 3 बोसोरनि उनावसो फिन आरो एग्जामाव जिरायफिननायनि सुबिदाखौ मोननो हागोन बेनि थाखायनो बी केयारफुल जेसेबां हायो एसेबां नकल लानायनिफ्राय नायनानै लिरनायनिफ्राय बा गाज्रि आखल दिन्थिनायनिफ्राय जेसेबां हायो एसेबां जानगाराव थानो थाखाय नाजा बेजों लोगोसे आं नोंथांमोननो मोनसे नेमखान्थिखौ फोरमायनो सानदों जोङो आवगोल समाव मा जायोमोन ओरैनोथ' जोंहा मेट्रिक आनजादा 3 घन्टा एग्जामाव जिरायनांगोन आरो बे 3 घन्टानि मादाव नोङो आगोल 1 घन्टा जों एग्जाम लिरब्लानो जोङो ओंखारलांनो हायोमोन बाहेराव आरो बे ओंखारलांनानै जोङो एग्जामनि बहि लिरनायनि जि बहिखौ जों होलांनानै जों गावबा गावनि कुइसन पेपारखौ लानानै जों बाहेराव ओंखारलांनो हायोमोन नाथाय देग्लायनि बे समाव गासै जोंनि एग्जाम समा 3 घन्टानि थागोन बे 3 घन्टानि मादाव नों 2 घन्टाखौ एग्जामाव जिरायथारनांगोन मानोना नों 2 घन्टा एग्जामाव जिरायनायनि उनावसो नोंनि बे एग्जामनि जि बहि बे बहिखौ होलांनानै नोंनि बे कुइसन पेपारखौ मोनलांगोन जुदि नोङो 1 घन्टायावनो माने 1 घन्टायावनो जुदि नों एग्जामखौ लिरनानै नों बाहेराव ओंखारलांनो सानदोंब्ला नोङो बाहेराव ओंखारलांनो हागोन थिगानो किन्तु नोंनि जि कुइसन पेपार बे कुइसन पेपारखौ नों मोनलांनाय नङा नोंनि अकल जि लिरनाय बहि बे लिरनाय बहिखौ नों होलांनो हागोन किन्तु नोंनि बे कुइसन पेपारखौ नों मोनलांनाय नङा कुइसन पेपारखौबो नोङो होफालांनांगोन स' बेनो देग्लायनि जि खोथाया जेसेबां हायो एसेबां टाइमखौ मेनेज खालामनो नाजा जेसेबां हायो एसेबां साखोन सिखोनै लिरनो नाजा आं बेखौनो बयखौबो फंबाय बिनानाव जाय बिथांमोना दिनै मेट्रिक आनजाद लिरगोन आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायबाय आरो बिथांमोनाथ' दिनै मबाइल नायनो सम मोना जाय बिथांमोना दिनै मबाइल नायदों जाय बिथांमोना दिनै आंनि बे भिडिअखौ नायदों नोंथांमोननि सोरबाफोर फंबाय बिनानाव दङब्ला बा मेट्रिक आनजाद बिथांमोना होगोनब्ला नोंथांमोना अननानै बेफोर बाथ्राखौ एसे बुजायना हरबानो जाबाय जाहाथे एग्जामखौ मोजां लिरनो हायो जाहाथे एग्जामाव जेबो गुलाय गुजाय जाया आं बेखौनो बयखौबो खावलायबाय आरो जोबथियाव आं बेखौनो खावलायबाय मानोना जोंनि बर' हारिनि गेजेराव जि सोलोंथाइ गोनां सुबुंनि जि हार बे हारा जोबोद खम बेनिखायनो जेसेबां हायो एसेबां एग्जामखौ मोजाङै होनो नाजा जोंनि बर' माहारिया गोग्गो सोलोंथाइ गोनां हारि होननानै जाहाथे बुहुमाव सिनायथि मोनो आं बेखौनो खावलायनानै जोबथियाव फिन खनसेबाव आंनि फंबाय बिनानावमोननिसिम आरो फिन खनसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनानै आंनि दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जै बर' हारिनि